आथिखालाव आसाम सरकारनि थांनाय 7 जुलाइआव डिसिसन जानाय जि केबिनेट डिसिसनमोन, गरखाजों लोगोसे मरान, मटक, चुटिया, टाइ आहम बिटिआरनि मोनब्रै जिल्ला आरो सदिया बेल्टआव बे मोनबा कमिउनिटिनो प्रटेक्टेड क्लासनि जि मर्जादा, बे मर्जादाखौ होनायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोननैसो रायजो राजानो आरो बर' हारिनि साफ्रोमबो बेक्तिनो फोरमायनांगौ जि बाथ्रा, बेखौ दिनै जोङो बुंनो नागिरदों। गिबि बाथ्राया जाहैबाय जे थांनाय 7 जुलाइआव जि केबिनेट डिसिसन फैबाय, बे केबिनेट डिसिसन फैनायनि उनाव आरो बिनि सिगाङाव आसामनि डाब्लिउपिटिबिसि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा मोनसे गुगोल मिटनि गेजेरजों tribal organisation of Assam, tribal संघ आरो ट्राइबेलफोरनि गासै 19था संगठनजों बिथाङा गुगोल मिटआव डिसकास खालामदोंमोन। आरो बे डिसकास खालामनायाव बे बाथ्राफोरखौ, प्रटेक्टेड क्लासनि मर्जादा होनाय बाथ्राखौ बिथाङा आसाम सरकारा बेखौ लाबोनो हागौ, बे बाथ्राखौ फोरमायदोंमोन। आरो बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बिटिआरनि मोनब्रै जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुनाव जोङो गोबां जोंनि मेलेमजिबि, जोंनि सानसुमै सान्थौगिरि बिथांमोननिफ्राय जोङो कनसाल्टेसन अपिनियन जोङो लादों। आरो बिनि उनाव आसाम सरकारा बेखौ गोख्रैनो लाबोनानै होफैबाय। आरो जों मिथिनायाव बे जि डिसिसन, बे डिसिसना खोब गोख्रै फैनो गोनां गैयामोन। नाथाय मा सार्थनि थाखाय आसाम सरकारा लाबोदों, जों बुजिना मोनाखै। दा गुबै बाथ्राया जाबाय मा जे गरखाफोरा 1947आव, माने आथिखालाव बेखौ गरखा होननानै बुंदों, खिन्थु 1947आव बेखौ नेपालि ग्रेजियार्स आरो काल्टिभेटर हिसाबै बिथांमोननो प्रटेक्टेड क्लासनि मर्जादाखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव होनाय जादों। आरो बिनि उनाव 1969, 1969 मायथाइयाव बे मर्जादाखौ उइद्र' खालामनानै होदों, बोखांनानै होदों। फिन 1996 मायथाइयाव हितेश्वर शइकियानि सरकारनि समाव बे जि नेपालि ग्रेजियार्स आरो काल्टिभेटर ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव प्रटेक्टेड क्लासनि मर्जादाखौ रिइनस्टेट बिसोरनो गथायनानै होफिनदों। आरो दिनै 2021नि 7 जुलाइआव आसामनि केबिनेटआ नेपालि ग्रेजियार्स आरो काल्टिभेटरखौ सोलायनानै गरखा काल्टिभेटर होननानै मुं होनानै बिथांमोननो बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव आरो लोगोसे सदिया बेल्टआव प्रटेक्टेड क्लासनि मर्जादाखौ दिनै होदों। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद, आसामनि गासैबो ट्राइबेल आफादफोरा मैया जोङो आसामनि मन्त्रि, डाब्लिउपिटिबिसि आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों 2 घन्टा जोङो जनता भबननि ए ब्लकआव जों सावरायदों। आरो बे बाथ्राखौ लानानै जोङो गासै मोन गुथा दफा ट्राइबेलजों लोगोसे ट्राइबेलनि जेंना जेंसि आरो जौगानाय, जोंनि हानि जेंनानिफ्राय लानानै, फरेस्ट राइट एक्टनिफ्राय लानानै आरो लोगोसे बेल्ट एन्ड माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक, बेनि एनक्रसारनि मेटार आरो बेकलग भेकेन्सि जि फिलाप खालामनांगौ, बे मेटारखौ लानानै मैया जोङो 2 घन्टा सावरायदों। आरो बेयाव से नम्बर दाबियावनो थांनाय 7 तारिखआव जि केबिनेट डिसिसन लाबाय, बिनि सायाव आसाम सरकारा बेखौ जोंनो गुवारै फोरमायनानै होनांगौ। आरो बेखौ लानानै जोङो माखासे जोंनि जि एप्रिहेनसन, जोंनि जि अधिकार, ट्राइबेलफोरनि बा बर'फोरनि, माने बिटिआरआव आरो ओरै सानजा आसामाव मिसिं बा जोंहा गुबुन गुबुन हारि दङ, सनवाल कसारि, बिनि अधिकारनि बाथ्राखौ लानानै जोङो मैया कुइसन खालामदों। आरो बेयाव मोनसे बाथ्राया रोखा जे सोरनोबा अधिकार होनो थांनायाव जाहाथे सोरनिबा अधिकारा खर्ब' जाया। दा बेखायनो नेपालिफोरा नेपालि ग्रेजियार्स आरो काल्टिभेटर हिसाबै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव प्रटेक्टेड क्लास खामोन। दिनै बे नेपालि ग्रेजियार्स आरो काल्टिभेटराव माने मोनसे फिसा सेक्सननिल' माखासे सुबुं सानखो, सुबुं अनजिमाया फैयो, एज ए हल हिसाबै फैयो होननानै जोङो बेखौ साना। आरो बेखायनो दिनै बेखौ गरखा बानायनाय लोगो लोगो बिनि मर्जादाया मा जागोन, बिनि प्रटेकसननि जि माने सिमा, बियो बेसेबांसिन बारायगोन। बे बाथ्राफोरखौ जों लानानै सावरायदों। नंगौ, बिटिआर गर्खा समाज, अल आसाम गर्खा स्टुडेन्ट इउनियन बा नोङो गर्खा सनमिलनि बिथांमोना गोलाव समनिफ्राय दाबिबोदों जे जोङो नेपालि नङा, जों गर्खा हिसाबै जोङो थांना थानो लुबैयो आरो गर्खा हिसाबैनो गावसिनि संगठनफोरखौ बिथांमोना दानानै लादों। नाथाय दिनै बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव बिथांमोना जि दाबिखौ लानानै सरकारनिसिम, बिटिआर सरकार बा आसाम सरकारनियाव सिगांनिफ्रायनो दाबि लाखिबोदों, दिनै आसामनि केबिनेटआ डिसिसन होनायनि उनाव बिनि बेबस्थाया माबायदि जागोन? खारन बिटिआरआ सिक्स सिडुल एरिया, 2003 सनाव सिक्स सिडुल जादों आरो बिनि उनाव बेयाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ दिनैबो बाहाल दङ आरो नन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकबो दङ। दिनै बर'फोरा बिटिआर ओनसोलनि बादैबो सारा आसामाव रायजो जानानै दङ आरो बिटिआराव माखासे बर'फ्रा बेल्ट एन्ड ब्लकआव थायो, माखासे बर'फ्रा बेल्ट एन्ड ब्लकनि बाहेरायावबो दङ। दा बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय, बेल्ट एन्ड ब्लकनि बाहेरा गासैनिबो प्रटेकसननि मेटारखौ जोङो रायलायबाय थानाय जादों, सरकारखौ जों दाबि होनाय जादों आरो बे सिक्स सिडुल एरेन्जमेन्टनि गेजेरजों बेयो प्रटेकसनखौ मोनगोन। दा दिनै बर' आरो गुबुन गुबुन ट्राइबेलफोरा ट्राइबेल हिसाबै प्रटेकसन बा बिनि सेफगार्डखौ दिनै मोनगासिनो दङ। खिन्थु जायफोर नन ट्राइबेल, गुबुन जायफोर हारिफोर दङ, दिनै बिसोरो सिक्स सिडुलाव बा बेल्ट एन्ड ब्लकआव जुदि प्रटेक्टेड क्लासखौ जुदि बांहोयोब्ला बिनि प्रटेकसननि बेबस्थाया माबायदि जागोन आरो बेखौ माबायदिहै सरकारा बबे रुल्स आरो बबे गाइडलाइननि गेजेरजों मेनटेन खालामगोन? दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्पस्त बुंदों जे सोरबा हारिनो प्रटेकसन बा बिथांमोननो सेफगार्ड सिकिउरिटि होनो थांनायाव ट्राइबेलनि बा बर'फोरनि जाहाथे खुनु खहा जाया बा एक्जिस्टिं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जि स्पिरिटआव दादोंमोन, बे स्पिरिटआ मालाबाबो जाहाथे डाइलुट जाया, डाइभार्ट जाया, बिनि रियेल उद्देश्यआ जाहाथे माने मेनिपुलेट जाया। बेखायनो जों सरकारखौ बुंदों जे बिनि सायाव स्पस्त खालामनांगौ। जोङो गुबुन हारिजों जोंहा कनफ्लिक्ट जानो गोनां गैया, हिंसा जानो गोनां गैया। गर्खा आरो बर' फ्राय जायगायाव जोङो ज' ज'यै रायजो जादों, गुबुन गुबुन हारियाबो रायजो जादों। दा बेखायनो हारिजों हारि जोंहा दाङाबाजि जानो गोनां, कनफ्लिक्ट जानो गोनां गैया। बाथ्राया जाहैबाय मा, बिथांमोनाबो अधिकार मोनथों, जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु बिथांमोना अधिकार मोननायाव जों जाहाथे खहा जाया आरो जोंनि अधिकाराव जाहाथे सोरबाया खहा जाया, बे बाथ्राखौ लानानै जोङो जेब्लाबो नोजोर होबोदों आरो नोजोर होलांनांगोन। दा बेखायनो नैबे जि मेटार, बे मेटारखौ लानानै आसाम सरकारा जिहेतु केबिनेट डिसिसनखौ लाबाय, जिहेतु लेन्डआ बिटिआरनि ट्रान्सफार साबजेक्ट आरो बिटिआराव थानाय जेसेबां हा दङ, बे हानि सायाव बिटिआरआ गावहानो खमथा दङ। हानि अधिकार होनाय, हानि माने ट्रेन्सफार, एलटमेन्ट, माने नों सेटेलमेन्ट होनाय आरो बे अधिकारफोरा बिटिआरनि माने मोनसे ट्रान्सफार साबजेक्ट, बेखौ बिटिआरनि रेभिनिउ डिपार्टमेन्टआ नायो। दा बेखायनो फैबाय थानाय समाव आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लादोंब्लाबो बिटिआर सरकारा बिनि सायाव नायबिजिरनानै रुल्स आरो गाइडलाइन्सनि गेजेरजों जाहाथे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक, ट्राइबेलनि लेन्ड आरो ट्राइबेल मानसिफोरनि माने प्रटेकसन सेफगार्डआव जाहाथे इनसेकिउर जाया आरो गुबुनाबो जाहाथे अधिकारनिफ्राय बन्सित जाया। जिहेतु नेपालि ग्रेजियास आरो काल्टिभेटर हिसाबै बिथांमोना प्रटेकसनखौ मोनगासिनो दङ, सिक्स सेडुल जानायनि उनाव बिसोरनि स्टेटासा मा जानानै दङ, बिनि सायाव दिनै बिटिआर सरकार, आसाम सरकार क्लियार खालामनो गोनां दङ आरो बेबायदि जेंना जेंसि, हाजों लोगोसे थानाय गासैबो जेंना जेंसिखौ दिनै गैया खालामनांगोन। बेखायनो दिनै गोबां संगठनफ्रा ससियेल मिडियाआव बा मिडियायाव माने प्रेस रिलिज होनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय बाथ्रा बुंनाय जों खोनानो मोन्दों। आं बिनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो माने स्पस्त'यै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि जायखिजाया जेंना जेंसि, माहारिनि जायखिजाया खैफोद, माहारिनि रैखाथिनि थाखाय माब्लाबाबो जों जिरायनानै थाबोफेराखै, थानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रिन्सिपाल आइडिअल'जियावनो बे दङ। दिनै आङो आफादगिरि, गाबोन गुबुन सासे सोरबा आफादगिरि जागोन। सिगाङाव गुबुन गुबुन आफादगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ आफादगिरि, गाहाय नेहाथारि, गुबुन गुबुन बिबान लानानै टिम हिसाबै मिरुनिफ्राय, जिल्लानिफ्राय, दख'रानिफ्राय इउनिटसिम सालायबोदों आरो जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोरा बे आफादखौ दैदेननायनि थाखायनो दिनै हारिया बे स्टेटासाव सफैदों। दा बेखायनो एबसुआ खुनु कारनाव खुनु हारियाव खहा जानाय मेटारफोरखौ जों मालाबाबो कम्प्रमाइस खालामा आरो जों ओरैबायदिबो लुबैया जे गुबुना माने जोंजों डमिनेट खालामजाथों। गुबुनखौ जोङो माने बिथांमोनखौ जोङो डमिनेट खालामनानै, बिथांमोननि खहा खालामनानै जों थांना थानो लुबैया। खारन बड'फाया बुंलांदों, "लिभ एन्ड लेट लिभ", थां आरो थांनानै थानो हो। दा बेखायनो जायफोर संगठनफ्रा दिनै बे बाथ्राफोरखौ बुंदों, दिनै जों आन्दलन खालामनो हायो, सरकारनि उल्था जोङो बुंनो हायो। नाथाय बे आन्दलन खालामनाय सरकारनि उल्था बुंनायानो मोनसेल' लामा जानो हाया। आरो जिहेथु सरकारा जोंखौ रायलायनो लिंदों, सरकारनियाव जोङो बे डिसिसना फैनायनि उनाव जों दाबि दैखांदों आरो सरकारनो जों राइट प्लेटफर्माव राइट मेटारखौ जोङो प्लेस खालामदों, जाहाथे बिनि क्लियार काट मोनसे सलुसन ओंखारो। आरो बे डिसिसननि उनाव बिनि फिउचार इमप्लिमेन्टेसना मा जागोन, बिनि फिउचार इमप्लिकेसना मा जागोन, बे मेटारखौ बोरै रिजल्भ खालामगोन। आरो लेन्ड साबजेक्टआ जिहेतु बिटिआरआव एन्ट्रास जानानै दङ, बिटिआरआनो बिनि सायाव माने गासैबो लेभेलनि बेबस्थाखौ बिथांमोना दिनै लानो हायो। दा बेखायनो आङो साफ्रोमबो जोंनि बर' आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ आङो बुंनो नागिरदों जे बिनि सायाव बयबो स्टाडि खालाम। दिनै सारा आसामनि जे लेन्ड इसु, बे बिराद बेसेबांबा गिदिर इसु। खारन हरिशंकर ब्रह्म कमिटि बानायदोंमोन इन्डिजिनियास मानसिनि लेन्ड प्रटेकसन, ट्राइबेलनि लेन्ड प्रटेकसननि थाखाय। नाथाय बे कमिटियानो मोननै जानानै मोननै रिकमेन्डेसन, मोननै प्रतिबिदन जादों। आरो दिनै आसामाव इन्डिजिनियास मानसिनि लेन्ड प्रटेकसननि थाखाय मोनसे केबिनेट साब कमिटि बानायनानै होदों। आरो बे साब कमिटियाव दिनै इउजि ब्रह्म बिथां, दिनै जगेन महन बिथां आरो दिनै डक्टर रनज पेगु, साथाम मानसिनि दायथ' होदों। बिथांमोना ट्राइबेलजों लोगोसे इन्डिजिनियास आसामनि खिलन्जिया जिखिनि गुबै थागिबि दङ, बे मानसिफोरनि लेन्ड प्रटेकसननि थाखाय दिनै बिथांमोना स्टाडि खालामबाय थादों। आरो बिनि उनाव जों सानो जे ट्राइबेलनि जिखिनि माने लेन्ड एनक्र'च जादों, दिनै जोंनि हाखौ बेलेन ब्लकखौ सोरबाया दखल खालामदों, बेआइनि भाबै जोंनि हाया दिनै माने सानफा एफा कब्जा जानो थांगासिनो दं, बेफोरनि सायाव जोङो मोनसे रोखा डिसिसन मोनगोन। बिनि अनगायैबो आसाम सरकारा गोदानै मैयानि सावरायनायाव मोनसे जोंनो डिसिसन होदों आरो बियो माने थाबैनो मावफुंगोन होननानै बुंदों जे सारा आसामाव थानाय हाफोरखौ सारभे खालामनायनि उनाव जेराव जेराव ट्राइबेल मानसिफ्रा रायजो जानाय दङ, गामि मोनसे रायजो जानानै दङ, 10खान गामि दङ, 100खान रेभिनिउ भिलेज दङ, जे जे एरियाया बेलेन ब्लकनि अधीनाव फैयाखै, बेलेन ब्लकनि सिङाव फैयाखै, बेलेन ब्लकनि बाहेरायाव दङ आरो बेयो 7.1 बिटिआर सुक्तिनि माने दफायावबो दङ, बै हाफोरखौ दिनै बेलेन ब्लकनिफ्राय माने बाहेरायाव थानाय हाफोरखौ बेलेन ब्लकनि सिङाव सोसननानै बे बबेबा गिदिर एरियाखौ माने बबेखौबा बेल्ट, बबेखौबा ब्लक, फिसा गिदिर एरियाफोरखौ बबेखौ ब्लक खालामजायो, बबेखौ बेल्ट खालामजायो, बिनि थाखायबो माने मोनसे गामि थाबाबो बेखौ बेलेन ब्लकआव प्रटेकसन खालामनायनि बाथ्राखौ दिनै सिन्था खालामदों। सिगाङाव जेरै लाइन सिस्टेम दंमोन, इमाजिनारि लाइन दंमोन, नाथाय एक्सुवेल जोङो जुदि ट्रेस मेपआव नायो, आसामनि मेपआव नायो, बे लाइन सिस्टेम, बबे हाया बेलेन ब्लक, बबे एरियानिफ्राय सिमा, बिनि खुनु दाबो मेप गैया। बे मोनसे माने कल्पना खालामनानै उमुक एरिया ट्राइबेल बेलेन ब्लक, बे ओनसोलाव ट्राइबेल मानसिफोर थायो, बेबायदिनो प्रटेकसननि बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन। दा बेखायनो नैबे जे जोंहा गोदानै दानो गोनां जि बेलेन ब्लक दङ, बे बेलेन ब्लकआवबो जोङो माने जोंनि गामिफोरखौ सोसननांगोन। गुबुन फारसेथिं आसाम सरकारा बुंदों जे जोंनि जि थाखानाय 45था जि ट्राइबेल बेलेन ब्लक दङ, माखासे दिनै बेखौ डि नटिफाइ खालामबाय, डि रिजार्भ खालामबाय। जिखिनि ट्राइबेल बेलेन ब्लक दङ एग्जिस्टिं, बेयाव माखासे इन्डिजिनियास मानसिफोरखौ प्रटेक्टेड क्लासखौ आरो बांहोनायनि बाथ्राखौ दिनै आसाम सरकारा बुंदों। जेरै सदियाव मरान, मटक, टाइ आहम, सुतिया बिथांमोनखौ बांहोबाय, गर्खाखौ बांहोबाय, जोंनि ओनसोलावबो बांहोबाय। दा बेखायनो बेबायदि मोनसे बिथांमोना आरोबाव बारायनायनि खोथाखौ बुंदों। बेजों जोंहा बेसेबां खहा जागोन, बेजों जोङो जोंनि माने हाया बेसेबां खथि जागोन, बे बाथ्राफोरखौ लानानै जोंहा गिखांनाय दङ, जोंहा एप्रिहेनसन दङ। आरो बे मेटारखौ जों सरकारनो मैया जों प्लेस खालामदों। दा बेखायनो हाजों रिलेटेड गासैबो जिखिनि मेटार दङ, आसाम सरकारा जिखिनि इनिसियेटिभ लादों, माखासे इनिसियेटिभा जोंनि इन्टारेस्टआव, जोंहा बेजों मुलाम्फा जागोन, जोंहा सेफगार्ड प्रटेकसन मोनगोन। नाथाय गुबुन माखासे हारिफोरनो जेब्ला बिथांमोना प्रटेकसननि बाथ्राखौ सानगोन, बिथांमोननि सेफगार्डनि बाथ्राखौ सानगोन, बेजों जोंहा खहा जागोन नामा, बिनि सायाव जोंनि सानसुमै गेदेमा मेलेमजिबि दल संगठनफ्राबो सिन्था खालामनांगौ बाथ्रा गोनां दङ आरो बिथांमोनाबो खोथा बुंनो गोनां दङ। सनितपुर बिश्वनाथआव दाबो पन्सायति राज हाबाखै। 535 भिलेजआ आउटसाइड पन्सायत। बे बाथ्राखौ जोङो पन्सायतआव सोनो थाखाय जों दाबि होदों। जेराव नोङो राज्यपाला नटिफाइ खालामबाय, नाथाय दिनैबो पन्सायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टआ बेखौ पन्सायति राजनि अधीनाव समस्ति बानायाखै। पन्सायतआव भट होनो मोना, जायनि थाखाय बिसोर कारेन्ट मोना, दै मोना, आइवाइ न' मोना, एमजि एनरेगानि स्किम मोना, जब कार्ड गैया, बिसोर पिआरसि मोना, जेबो माने फान्डामेन्टेल जिखिनि राइट्स दङ भारत सरकारनि संबिधाननि अधीनाव, बेखौ दासिमबो बिसोरो मोनाखै। दा बेखौ जों दाबि दैखांदों। फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेला फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों माने। हानि पट्टा मोननांगौ, हानि अधिकार मोननांगौ, दिनै बे पेन्डिं जानानै दङ। आरो थांनाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि चिफ मिनिस्टारनि चेयारमेनशिपआव जानाय, थांनाय मास मोनसेनि सिगां जानाय बे मिटिङाव फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों आसामाव जेसेबां ट्राइबेला हा मोननांगौ, बेखौ गासिखौबो होजोबनांगौ होननानै इनस्ट्राकसन होनाय जादों फरेस्ट डिपार्टमेन्ट, रेभिनिउ डिपार्टमेन्ट आरो WPTBC खौ। आरो मैयानि मिटिङावबो बे सेम बाथ्राखौनो प्लेस खालामदों। आरो बेखौ लानानै डक्टर रनज पेगु बिथाङा सानै मन्त्रि इउजि ब्रह्म आरो रनज पेगु सानैजों लोगो नांनानै, फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो WPTBC ज' लोगो नांनानै इमिडियेट बिनि सायाव सलुसन नागिरनानै बा इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय, भारत सरकारा जिहेतु रिसेन्टलि लेटार हरदों जे जेराव जेराव इमप्लिमेन्ट जायाखै, 100% इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै, दा बे मेटारखौबो जों मैया रायज्लायदों। आरो मन्त्रि बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदों जे गोख्रैनो बिनि सायाव रायज्लायनानै डिसिसनखौ लागोन। दा बेखायनो आं खावलायो जे फरेस्ट राइट एक्टनि अधीनाव ट्राइबेलफोराल' बिनि अधिकार दङ, गुबुना गैया। जायफोर गुबुनारिया हाबनानै दङ, बिथांमोना बेयाव अधिकार मोननो हानायनि सम्भाबना गैया बा मोननाय नङा, खारन आयेना थिना बा संबिधाना थिना। गुबुन फारसेथिङै बेल्ट एन्ड ब्लकआव बर'फोरा दिनै प्रटेकसन मोनो। आनडिभाइडेड गवालपारायाव दिनै कच राजबंसिया प्रटेकसन मोन्दों। सावथाल बा एक्स टि गार्डेन, जायफोर आदिबासि होनना बुङो, बिथांमोना दिनै protected class. Nepali graziers and काल्टिभेटरा protected class. दा बेखायनो जोंनि बेल्ट एन्ड ब्लकआवबो जिहेतु माखासे हारिफ्रा प्रटेक्टेड क्लास, बेखौ बिथांमोना एन्टारटेन खालामनो हायो, एन्जय खालामनो हायो। दा दिनै गर्खा खालामनायनि उनाव बिनि इमप्लिकेसन, बिनि इमप्लिमेन्टेसन, बिनि बेबस्थाया बोरै जागोन, बे मेटारखौ लानानै जोङो डिसकास खालामदों। दा बिथांमोना बुंदों जे जों मुंखौल' सोलायदों, बेयाव माने खुनु बेबायदि माने एडिसनेल साबजेक्ट बा एडिसनेल माने बाथ्रा गैया। नटिफिकेसना जेब्ला ओंखारगोन, जों बिनि सायाव स्पस्थ'यै मिथिगोन। आरो बेखायनो साफ्रोमखौबो सांग्रां जानानै, धैर्य हमनानै नटिफिकेसनखौ नेनांगौ। आरो जुदि जोङो प्रयजन जायो, बिनि सायाव जों फार्दार स्टेप लागोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबो जिरायनानै थानायाव गैया। आरो जों रावनिबो संगठननि सोरनिबा बुंनायनि डिक्टेसनाव जों खामानि मावा। जों गासैबो बाथ्राखौ बुजिनानै, गासैबो बाथ्राखौ जोङो मिथिनानै, सावरायनानै, कनसाल्टेसन खालामनानै, जोंनि आगुनि दैदेनगिरि, जोंनि वेल उइसार बिथांमोनजों सावरायनानै जों गासैबो इनिसियेटिभखौ लायो। दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि स्टेन्डआव जों क्लियार। आरो जिखिनि दायो स्टेप लादों, बे जिहेथु सरकारा लादों, दा बेनि सरकारा जिहेथु लादों, आसाम सरकार, बिटिआर सरकार जि दङ, बाखि मेटारा सरकारा बिनि सायाव क्लियारिफिकेसनखौ होगोन आरो बेखौ सरकारा मिथिगोन। दा बेखायनो आङो बे दिनै जि माने बे थासारियाव आं बेखिनि बाथ्राखौ स्पस्थ'यै साफ्रोमनोबो फोरमायबाय। गोजोन्थों।